माने फागोबाव दाबो फैया माने बिदि आदाया आरो माने एसे गोबाव दे बुस्थुआ एसे गाराद्राय होजाबाय मा सानखो दे आदा नों खोनासंनो औ आंनि सना आं नोंखौ बै नुहुरनाय हाजो गेजेर गेजेर ऋतिक रशन बायदि ओरै बामखांलाय ओरै बालथिंलाय मोसानो लुगैदों आं नंगौ आदा नाथाय मालाय ऋतिकिसनाबा खानायानो गोलाव नोंना खानायानो गैया मा खानाय नांलायगो बेलाय थेवबो नों आंनि खाना आदा आइ लाभ इउ मालै बोराय मा खालामदो हे डिलेट खालामदो किन्तु साला डिलेट खालामनोसो थिनदो हे हे आखाइ दाहो होनदो किन्तु Hei बोराय नोंजों समाया जोंजोंसो समायो लाजिया नों फिसाजो बायदि बैसोजों बिदि खेला गेलेनो ओइ सेंग्राफोर नोंसा अनेक समाय दंबायो आंहा सम गैला नोंसोरालाय मा नांजादो बोरायबाबो आंसो मोजां मोनदो आंसो लेंहरदों ओइ सेंग्राफोर केस होगोन आं किन्तु नोंसोरखौ केस होगोन केस होनो भिडिअ लाखाबाय फेसबुकआव हेगारनांगोन मा फेसबुक बिलाय हगारना हो मा फेसबुक बिलाय नाङा आदामोन नाङा हेगार नाङा प्लिज आदामोन ओइ नागारसो मा फेसबुक बिलाय जेबो जाया है नों जेबो मिथिया प्लिज आदामोन दा हगार फैसा नांगोन फैसा बेसेबां 5,000 आंनियावथ' एसेबां गैया हरथि दं एसे खम दं हर जागोन लांजोब डिस्टार्ब खालामबाय थायो थांनायसै दावदारा बिसाव धै बादो Hey, सोर बेलाय सोर बियो सोर पार्वती सोर पार्वती नोंनि आखला मानो एसेबां गाज्रि न'आव ओरैनो सानै आइजो दंखायो नोंहा मा खस्थ' जादों आइनि खोथाखौ नों मानो एसेबो सानाखै नोंसिनि खोथा साननानैथ' आङो सासेबाव लाबोदों उन्दु जाबानोथ' जायोना नोंसोरो ओंखारलां नोङो बबेयाव थांनानै हिन्जाव साबैसे लायो लाहै नोङो आं न'आव थानो मोना नोङो बे न'आ नोंनि नोमफा लुनाय नामा न'खौ नोमफा लुना होफैदों है हाला मोसौनि फिसा गथ' ओंखारलां hey ro आइदि
सिलिपारफोरा मानि सिथिंसिथा सानसे फस्थायनांगोन नोङो बाबि बायबि बारबारिया समाय लालायनाया बे जोंनि सानैजों गोजोन अनज्लायनाया बायबि बारबारिया समाय लालायनाया बे जोंनि सानैजों गोजोन अनज्लायनाया ओइ तुनतुलि आं गिबायसो जेबो गिनाङा सना आं गासिबो लामानि जेंसिफोरखौ स्रां बोस्रांजोब्बाय गिनाङा गिनाङा